আমি ভুল কৰিব নালাগে নহলে নেক্সট জেনারেশনে আমাক গালি দিব কারণ দিनै रन्जन दैमारिया जेलाव दङ 5-10 जननिबो बारा एक्स एनडिबिफोरा दिनै जेलाव दङ मोनबा डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो डिसि आरो एसपि जोंनि प्रमोद बर' सारनि जेरै थिनो बेबायदि खामानि मावनाय जादों डिसिखौ नोंथांमोना आखायाव लानो हादों होनना बुंदों बबे जुक्तिजों माला नटिफिकेसन दिहुनना नोंथांमोना लानो हाखो इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ जों नुदों दा लासैनो जों नायलांबाय थादिनि दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे भिडिअ लानानै फैदों दा भिडिअखौ जागायनायनि सिगां गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो मिजिंथिबावो जे सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि थारैनो अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोबां साननि सिगांनिफ्रायनो राजनीतिक फोथाराव गोबां दुं हाव हाव बारहावाखौ नुबाय थानो मोननाय जादों दा बिनि गेजेरावनो गोबां राजनीतिक दोलोनिफ्राय गोबां कर्मी गोबां नेता एबा गोबां सापर्टारफोरा गुबुन गुबुन दोलोफोरखौ नागारनानै बिटिसिनि रैखाथि आरो बिटिसिखौ जौगाहोनायनि आरो बिटिसिआव खौसेथि लाबोनायनि थाखाय फिन बिपिएफ हान्जाखौनो सरकाराव लाबोफिननांगौ होननानै जइन जाफैनाय जों नुनो मोननाय जादों दा बै जइन जाफैनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै मानगोनां मुस्रि हाग्रामा महिलारि सारा जायफोर बिथांमोनहा बिपिएफ हान्जायाव जइन जाफैदों बिथांमोनखौ बरायनायनि नामाव माखासे बिबुंथि होदों बे ससे बिबुंथिखौ एसे नायदो दिनै কংগ্রেস হোক ইউডিএফ হোক বা বিজেপি হোক বা ইউপিপিএল হোক বা এজিপি হোক সকলোকে লৈ পেলাই বিটিচিৰ উন্নতিৰ স্বাৰ্থত বিটিচিৰ শান্তিৰ স্বাৰ্থত আমি কাম কৰি যাম আহক একো নহয় আপোনালোকে আহক আমাৰ লগত একেলগে কাম কৰক আপোনালোকক নিজৰ ভৱিষ্যতটো চিন্তা কৰক জেনেৰেশ্যন আছে আমি ভুল কৰিব নালাগে নহলে নেক্সট জেনারেশনে আমাক গালি দিব আজি ইমান বিটিচি আগত যেনেকে আছে এনেকৈ গৈ থকা নাই বিটিচি ধ্বংস হবলৈ গৈ আছে বিটিচি প্ৰটেকশ্যন কৰাটো বিটিচি বাচাৱাটো আমাৰ সকলোৰে দায়িত্ব অকল বড়ো মানুহৰ নহয় সব জাতিৰ দায়িত্ব সকলোৰে দায়িত্ব সকলোৱে আগুৱাই আহক ট্ৰেক্টৰ লাহে লাহে চলাব লাগে মই কৈছো মাৰুতি নিচিনা নাচালাগে প্ৰমোদক মই কৈছো তেওঁ মাৰুতি নিচিনা চলাই আছে ট্ৰেক্টৰটো আস্তে আস্তে চলাব লাগে মই কৈছো আস্তে আস্তে চলাই যাবি এই ট্ৰেক্টৰটো बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाखाबाय जे आथिखालाव बबे पार्टिया बिटिसिनि जौगाथायखौ लाबोनो हागोन आरो सोर दैदेनगिरिया लाबोनो हागोन बेफोरखौबो निश्चय हमनो हाबाय जानांगौ दा बे जेखियानो जाया मानो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा आथिखालनि बिटिसिनि जिहेतु खुंथाय पावार खुंथाय गोहो बे खुंथाय गोहोनि सायाव माखासे बिबुंथि होदों जे 16टा डिपार्टमेन्ट आरो डिसि एसपिनि खोथा दा बेफोरबायदि खोथाया बेसेबां सैथो बेसेबां असैथो बेसेबां नंगौ बेसेबां नङा बेखौ आं दा बुंथ'नो हालिया दा नाथाय राजु नार्जारि बिथांनि जिहेतु बिबुंथि बिनि फिन बिबुंथि हिसाबै एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङाबो माखासे बिबुंथि होदों अन्नानै बे भिडिअखौ खेबसेनो गोलावै नायलांबानो जाबाय बिटिसिनिफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय जोंहा जेबो पावारानो गैला 40टा डिपार्टमेन्ट दंमोन दा 16टा डिपार्टमेन्टानो गैला होननानै जेरावबो मिल मिटिङाव बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंगासिनो दङ बुंबाय थानायखाय जों बुंनो नागिरदों बिथांखौ जों 16टा डिपार्टमेन्टखौ हरनायखौथ' बार हो जोङो मोनबा डिस्ट्रिक्टनि डिसिफोरखौ बिटिआर गभर्नमेन्टनि सिङावसो लानानै फैदों बिटिआर गभर्नमेन्टनि सिंनि साखरियालसो बानायदों बिसोरखौ जोङो जेरै जोंनि सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङ जोंनि चिफ सार दङ चिफ सारनि बिथोन बायदियै डिसिफ्रा दिनै खामानि मावनांगौ जे जिनिसा आगोलाव जायामोन हाग्रामा महिलारिया डिसिफोरखौ खामानि थिननो हायामोन डिसिफ्रा हाग्रामा महिलारिनि आन्डाराव खामानि मावामोन बिथांमोनखौ मनिटरिं खालामनो थिनहरब्ला बिथाङा थाङामोन
खुनु पावारानो गैयामोन दिनै खिन्थु गभर्नरनि नटिफिकेशननि गेजेरजों जोंनाव बिटिआरआव मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय तामुलपुरा गोदान डिस्ट्रिक्ट जानायखाय दा मोनबा डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो डिसि आरो एसपि जोंनि प्रमद बर' सारनि जेरै थिनो बेबायदि खामानि मावनाय जादों रायजोनि समस्याफोरखौ लानानै जों जेब्ला खोथाफोरखौ बुंहैयो बिथांमोना गुरुत्व होआ आरो गुरुत्व होआ जायनि बेलायाव दिनै बिटिसिनि माखासे खामानि दामानिखौ लानानै दिनै बिथांमोना मनिटरिं खालायनायनि खोथा बुंदों सुपारभाइज खालायनायनि खोथा बुंदों दिनै बिथांमोना एक्सुवेलि गावसोर हसाखै डिसिखौ कन्ट्रलाव लाखिनो हामारदों नामा बे आं बुंनाय खोथा नङा जायफोर बिटिसिआव सेक्रेटारिफोर दङ जायफोर बिटिसिआव अफिसार्सफोर दङ जायफोर डिस्ट्रिक्ट लेभेलाव दिनै अफिसारफोर दं बिथांमोनानो बुंदों सिगांनि बिटिसि दिनाव बिथांमोना जि धरनाव मोजाङै खामानि मावनो हायोमोन माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौनो बुं माखासे अफिसियेलि खामानियानो बुं गासिबो दिनै बिथांमोना उल्थाहै डिसिनियाव थांनो गोनां जादों दा नुदों डिसिआ दिनै कनस्टिटिउसनेलि बिथांमोननो माला नटिफिकेसन बिथांमोना माला नटिफिकेसन दिखांनानै दिनै बिटिसिनि सिङाव दिनै कन्ट्रलाव दं होननानै बिथांमोना बुंनो हाबाय थागोन सोरखौ बिथांमोना माने थगायना दोननो नागिरदों बिसोर नोजोर ना नंखायनो जों नुदों बिथांमोना गावसोरनो आन्दायदों रायजो राजाखौ दिनै आन्दायहोनो नागिरदों कमप्लिटलि बिथांमोननि नैबे 3 बोसोर बिथांमोना बारबाय दा 4 बोसोराव आगान होबाय बे बिथांमोना फेइलर बिथांमोना जेबो मावनो हायाखै आरो बे बिटिआर सुक्तियाव फैनाय दफाफोरखौ बिथांमोना जेरैबायदि मावफुंनांगौमोन मावफुंनो हायाखै नंखायनो आं खावलायदों जितु नोंथांमोना जि खोथा होदों जि बुंदों बेखौ 17 बोसोरनि खोथाखौ बुंबाय थायालासिनो नोंथांमोना जि खामानि मावनो थाखाय दिनै आखायाव लादों दिनै माने बिटिआरनि सुक्तिखौ मोनफा मोनफा दफाफोरखौ नोंथांमोना रुपायन खालामनानै देखाय अब्लासो मानसिफ्रा गनायगोन खोथा बुंनायजों नङा डिसिखौ नोंथांमोना आखायाव लानो हादों होनना बुंदों बबे जुक्तिजों माला नटिफिकेसन दिहुनना नोंथांमोना लानो हाखो बेखौ जों नोजोर होगोन नोंथांमोना बुंबाय थादों 16था डिपार्टमेन्टखौ दिनै जों बुंबाय थादों जे आसाम सरकारा दिनै डिसिनि जुगिदि बेखौ माने कन्ट्रल खालायदों 16थाखौल' मानो होदों नोंथांमोना जुदि 16थाखौ होआलासिनो जोंनि बिटिसिआव बेसेबां ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै दिनै बिटिसिआव हरदोंमोन बे ट्रेन्सफार साबजेक्टखौ दिनै माने 16थाखौल' दिनै बासि डिसिनो दिनै माने गथायदों बे गिदिर खोथा ना नंखायनो दिनै बुंदों डिसिखौ नोंथांमोना कन्ट्रल खालामनो हादोंना डिसिजों नोंथांमोना कन्ट्रल खालायजादों आंनि नोजोरावथ' डिसिजोंसो नोंथांमोना कन्ट्रल खालायजादों मानोना दिनै जों मोनफ्रोमबो खामानिखौ जों नुदों डिसिनि जुगिदि नोंथांमोना मावनो थांनायाव गल जागासिनो दङ एनडिबिनि सेंग्राफोरनाव सोंनानै नाहै दिनैसिमबो एनडिबिनि सेंग्राफोरनियाव कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों हियारिं जानो थाखाय दा सम आरो बिथांमोना दिनै टाइमखौ नायनानै दिनै गावनि समखौ गारनानैब्लाबो दिनै कर्टआव गावनि थाखा फैसा गारनानैबो दिनै बिथांमोना कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों अब्ला बे सुक्तिजों नोंथांमोना मा फोरमायनो नागिरदों नंखायनो जों बारे बारे बुंबाय थादों नोंथांमोना प्रत्येक मिथिङाव बुङो जे एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै रावबो माने फ्रि जाबाय शान्ति जाबाय गोजोन फैबाय होननानै जों शान्ति आरो गोजोननि बिरोधि नङा शान्ति आरो गोजोनखौ गोरोबनानै दिनै एनडिबिफ्रा सुक्ति खालायदों खिन्थु दिनै शान्ति आरो गोजोननि नामाव दिनै गासिबो जुदि कर्टआव जुदि हाजिर जाहैबाय थानो गोनां जायोब्ला जेलाव जुदि थानानै दिनै गावनि गथायजों जुदि गोजानाव थानो गोनां जायोब्ला एनडिबिनि सेंग्राफ्रा दिनै गासिबो हाजिरा मुजिरा मावनानै दिनै लेबार मावनानै न' बां गारनानै दिनै मुम्बाइ दिनै नोङो चेन्नाइ बेंगलराव जुदि हाजिरा मावना थानांगौ जायोब्ला दिनै नोंथांमोना बे सुक्तिनि गेजेरजों जायफोर दिनै बेहाय दङ नोंथांमोनाल' आलो गोजोन रायजो जाबाथ' जानाय नङाना बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे राजु नार्जारि बुंनाय खोथाया सैथो ना एमसिएलए मानगोनां प्रेस मुसाहारि बिथां बुंनाय खोथाया सैथो दा रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो जे सोर सासेनि कमेन्टआ बा सोर सासेनि बिबुंथिया थारैनो सैथो बे ससे भिडिअआ जानानै थांबाय दानिया कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङाबो माखासे खोथा बुंदों जे आथिखालाव बिटिसि खुंथाय पावाराव थानाय इउपिपिएल सरकारा मा मावदों मा मावाखै आरो उनाव माबायदि खामानि मावलांगोन बेफोरनि थाखाय माखासे खोथा बुंदों बेखौबो ससे नायबानो जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनो मोनियाव भाग्यबान होननानै आं बुंदों आरो मोनसे आशीर्बाद गोनां ब्लेसिं होननानै आं बिथांमोननि सिगाङाव बुंदों मानो थाखाय होननानै बुङोब्ला जे हाग्रामा महिलारिया दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनानै मोनब्ला नोंथांमोना हाग्रामा महिलारिखौ दुसिगौमोन दाय हमगौमोन दायनिगिरि देशद्रोही होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंगौमोन मानो कारन दिनै रन्जन दैमारिया जेलाव दङ 5 दर्जननिबो बारा एक्स एनडिबिफ्रा दिनै जेलाव दङ बेखौ दिनै हगाराखै सिमाया बारियाखै स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै सेंग्रा सिख्लानो दिनै सासेबो साख्रि होनो हायाखै बेफोर गासैनिबो दायनिगिरिया दिनै हाग्रामा महिलारि जागौमोन होननानै नोंथांमोना बुंगौमोन आं बिथांमोनखौ बुंदों बेनिखायनो हाग्रामा महिलारिया दिनै जिहेतु गभर्नमेन्टआव गैया हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्टआव थानायमोनब्ला दिनै मा होनना बुंगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जायामोनब्ला दायनिगिरिया हाग्रामाया जागौमोन
दिनै रन्जन दैमारिया गयनि दायखौ दिनै रायजा हाग्रामाखौ बुंगौमोन सिमाया दिनै जिहेतु कुनु फिक्स गैया दिनै 1900 गामि हाबनायनि खोथामोन दिनै जेबो खबर गैया बेफोरनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन दिनै स्कुल प्रफेसनेल जानो गोनांमोन बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन दिनै सेंग्रा सिख्लाया दिनै फ्रि रिक्रुटमेन्ट मोनगोन होननानै आसा खालामनाय एकर्डआव थानाय हिसाबै दङमोन बेफोरनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमन होनना दिनै आं रायजोनि सिगाङाव बुंदों लोगोसे आं बेखौ फोरमायदों जे दिनै बिटिसि काउन्सिलनि जिथु सिस्टेम कन्ट्रल बेयो आरो गैला बियो खुगाजों बुंनाय नङा दिनै आंनियाव लेखा दं होनना बुंदों सिगाङाव बिटिसि काउन्सिला गावनो दरमा होयोमोन गावनि कन्ट्रलाव गावनि सिस्टेमाव गावनो दैदेनोमोन नाथाय दिनै सासे न'खरा गावनि दाहोनानै दरमा होनो मोनाब्ला सासे न'खरा गावनि दाहोनाखौ जुदि सालायनो हायाबा जाहोनांगौ जाहोनाङा न'खरासो माबागोन कन्ट्रल खालामगोन दायित्वखौ लागोन किन्तु दिनै बे दरमा होनायनि सिस्टेमाबो बिटिसि काउन्सिलाव आरो थानाय नङा लेखाया बेनो नै बे आं बुंनाय खोथा नङा बेखौ आङो फरेस्ट आफादानो होन बर' साहित्य सभायानो होन गिदिर गिदिर लिडारफ्राबो बेखौ मिथिदों आरो आं जनायदों स्टप दिस फाइल होनना बुंदों बे स्टप खालामनांगौ बे फाइलखौ जोंनि बिटिसि काउन्सिला दरमा होनो हानाय जानांगौ बाजेटआबो जोंनि सिस्टेमाबो जोंनि कन्ट्रलाबो जोंनि जानांगौ होननानै आं बिथांमोनखौ बुंदों खोनानायाव बिराद मोजां अनलाइन सिस्टेम नङा कन्ट्रला बिसिनियाव थांनाय सिस्टेमा बिसिनियाव थांनाय बाजेटआ जोंनि बिसोर बन्द खालामबानो गैला साबिया बिसिनियाव थाहैनाय सिगाङाव जेरैमोन बिदि थांफिनगोन दिनैनि भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि सायाव कमेन्ट खालामगोन होननानै दा जोबथारनायाव बयनिसिमबो फिन खेबसेबाव आंनि साबायखरखौ बावहरबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों